जय हिंद। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेबाराव बिटिसि बिटिआरनि सिएमआ सोर जामारगोन आरो सरकारखौ सोर हारसिं दामारगोन? दाथ' जोङो इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों गोबां बायदिसिना नुनो थांगासिनो दङ। जियानो जा, बे भिडिअनि जोबनायाव बाथ्रा सावरायगोन। दुखुलै सेंग्राफोर, दुर्गा फुजाखौ लानानै बोसोराव खेबसेल' दुर्गा फुजा जायोमोन, बेसेबा गोबावजों। दुर्गा फुजाखौ गाजा गोमजा फालिनाय जायोमोन। आं सानदोंमोन हिन्जावनो दामि दखना बायना होनो गांसे। ओरैबायदि दामि दामि दखना ओंखारदों, ओरैबायदि ब्रेन्डनि दखना ओंखारदों। आं सानदोंमोन हागोन खोमा दामि दखना गांसे बायना होना, बोसोरसेयाव खेबसेल'सो। नाथाय सेंग्राफोर, जोबोद दुखु आं। दामि दखना बायना होनो हायासै। गसाइगावनिफ्राय बिदन दखनासो बिहरबाय आं, 750नि, गोमो रे रे कालारनि। दखनाया 600 लादो, 150आ स्पिड पस्ट खालामनायनि, थांनानै 750 जाहैबाय। एबाराव नोंसोरनि बाजैनि दखनाया 750निल' फंबायमोन, दुर्गा फुजानि दखनाया। बाजैया आंखौ जेबो बुङासैलै, रायासैबो। ओरैबायदि गोजोननाय मोनदों आङो। जोबोर दुखु आं। एसेबां मोजां मोजां दामि दामि दखना ओंखारनायनि गेजेराव बाजैनो गांसे मोजां दखना बायना होनायासै दुर्गा फुजायाव। बेनिख्रुइ आरो मा दंबावो? हायालै सेंग्राफोर, सहस नङा दामि दामि दखना बायना होनायाबो। दा सेंग्राफोरासो सोर सोर बेसे बेसे दामिनि दखना बायना होखो दुर्गा फुजायाव? सोर 5000नि, सोर 6000नि, सोर 3000नि, सोर लफाय, बिबार, एफएनएफ, मा ब्रेन्ड। दा फंबायमोना गावबा गावनि गोसो थोनायनो बेसेबां दामि दामि दखना बायनानै हरखो? सोरनि गोसो थोनाया आरो दामि दामि दखना बिदो? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो। आदा आङो 10000नि बाय, आदा आं 3000नि बाय, आदा आं होआलै, नांगौ गावनो जागोन। आदा आंहा गोसो थोनाय गैया, आदा आंहा गोसो थोनायदो गारजाना दुखु। दुर्गा फुजायाव सिख्ला नांगौमोन बेरायनो। दा आं लाइभ फैयोब्ला फंबायमोना आंखौ ओरैबायदि बुङो, बाजैया आंखौ लाभ गुरुसो होनग्रा जालांबाय। हा? नोंसोरनि बाजैया आंखौ नों सेंग्रा गथ'फोरनि लाभ गुरुसो जाबाय नामा? गथ'फोरा नोंजों गोसो थोलायनायनिल' बाथ्रा रायलायो, गोसो थोनायनिल' बाथ्रा सोङो, मोजां मोनलायनायनिल' बाथ्रा रायलायो। लाइभ फैबानो नोंसोरनिया टपिकआ मोजां मोनलायनायनि गोजा। नोंसोरनि बाजैया आंखौ लाभ गुरुसो होनग्रा जाबाय। लाभ गुरु गथ'फोरनि नोङो, गथ'फोरखौ मोजां मोनलायनायनिल' बाथ्रा रायलायो होनना। बाजैया रायनायबाथ' सेसमोन। नोंसोर मालाबा आंखौ अत्याचार रायजागोन बाजैजों। रायजानालै सेंग्राफोर। हा? दा नोंसोरनि दुर्गा फुजायाव सोर बेसेबां दामिनि बायना होनो हाखो आरो सोर गारजाखो, सोर गाबगासिनो दङ, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। आङो नेक्स्ट भिडिअआव बरिया बुजायना होगोन। सोरबा गारजानानै दुखु जादोंब्ला मा खालामनांगौ, दखना बायनो हायाखै, फैसाखौ बोरै खामायगोन, सोर दखना बायना होनो गोसो गैया, हारसिं जागोन, हारसिं बेरायगोन। गावबा गावनि गोसो सेंग्राफोर। जायफोरा नायदो, सेंग्रा गथ'फोरा कमेन्ट खालाम। दा जियानो जा, राजखान्थिखौ लानानै दा गासैबो बुंगासिनो दङ। बिथां प्रमद बर'आबो बुंदों सरकारखौ हारसिं दागोन। सोरबा सोरबायाथ' 14 नाम्बार चिरां दुवार, इउपिपिएलआ एसेबां बारा मोननानै देरहागोन, स्टेटासआनो बेफोरबायदिखा। माने गासैबो जोंनिया एसेबां मोनगोन, जोंनिया एसेबां मोनगोन, बेफोरबायदि जालायजोबखादो। माने भटखौनो सानाखै, भटखौ गाबोनसो सानगोन। नाथाय सानैनि आगोलावनो हिसाब दंखाजोबो। जोंनिया 7000 बारा, जोंनिया 8000 बारा। जोंनि 14 नाम्बार चिराङाव इउपिपिएलनिया एसेबां बारा, बिपिएफनिया एसेबां खम। माने रिजाल्टआनो ओंखारखाजोबनाय स्टेटास नायोब्ला। आसरित मोनदों आं मैया मानसिफोरखौ, बाप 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 बाप, माबायदि हिसाब दंखाजोबोलै, जागोन ना जाया? दा गासैबो बुंखायो सरकारखौ जों दागोन, जों हारसिं दागोन। दा जोङो गाबोननि उनाव नायनोसै सोरनिया जामारो, सोरनिया जामारा। ना मा होनो? बिपिएफनिबो ओंखारो, बिपिएफआ एसेबां देरहागोन, इउपिपिएलनिबो ओंखारो, इउपिपिएलआ एसेबां देरहागोन। दानिया भटबो सानलायनांला, जेबो भटबो सानलायनांला, रिजाल्टआ ओरैनो ओंखारखाजोबो। डेन्जार जाजोब्बाय।
बेनिफ्राय गाबोन जायाब्ला मा खालामगोन? रावनियाबो गाबोन जायाब्ला हा रावखौबो हारसिं सरकार दानो होआब्ला मा जागोन? गाबोननि उननिफ्राय जों मोनथिगोन ना मा जामारो मा जामारा जोङो नायग्रा आरो खोनासंग्रा नंना नङा? नाथाय गोबां मानसिफोरा ओरैबायदि कनफिडेन्स दंखायो, ओरैबायदि कनफिडेन्स माने जों देरहाखागोन, जोंनिया एसेबां मोनखागोन, पुरा कनफिडेन्स दंखायो आरो मानसिफोरा। बेखौनो नायगासिनो दं आं, बेखौनो नायनानै मिनिगासिनो दं आं फेसबुक आरो इउटुब नायनानै मानसिफोरनि लिरनायखौनो गासैबो मिथिखाजोबगौ दिनैनि दिनाव। दा नोंथांमोना माबायदि मोनदों? बिखा थप थप मोनदों ना मोनाखै? सोर सोरनो भट होदों? हा मा सानदों? आंथ' जेबो बिखा थप थपबो मोना, हा जेबो मोना आं, माने सोर देरहायो सोर देरहाया सोर जेनो आं जेबो मोना। आरो आं थाङाबो, नायनोबो थाङा, सोरनिबा पार्टि जानायावबो थाङा, सोरजोंबा लोगोबो जाया आङो, जेबो मोना आं। सोर देरहायो सोर सरकार दायो सोर बुलायलायो सोर मा खालामो आं बेफोरखौ जेबो साना, जेबो माथा मारिया आङो। सोर साबेसेया हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो ओंखारमारदो, मा बाथ्रा बुंदो, आं बेखौसो नायो। सोर साबेसेया बेसेबां धोनि जाखो राजखान्थियाव ओंखारना, आरो सोर साबेसेया राजखान्थिजों थाफानानै माबायदि गारि बायदों, मटर बायदों, हा बायदों, न' लुदों, आं बेफोरखौसो नायो। हारिनि थाखाय खामानि मावग्राफोरा माबायदि बाथ्रा बुंदों, माबायदि बाथ्रा बुंनांगौ, आं बेखौसो नोजोर होयो। सोर साबेसेया एसेबां गावखौ बावसोमनानै हारिनि थाखाय खामानि मावथारनायदो, आं बेखौसो नायो, आं बेखौसो नोजोर होयो। सोर मा बिजनेस खालामदों राजखान्थियाव ओंखारनानै, राजखान्थिजों थाफानानै सोर बेसेबां धोनि जाखो, आं बेखौसो नोजोर होयो। जों मिथिगौ दिनै राजखान्थिजों थाफानानै राजखान्थियाव ओंखारनानै दिनै सिं लेभेलावथ' रावहाबो जेबो गैया, नाथाय गोजौ लेभेलाव नाय, सोरहा न' गैया, सोरहा बिल्डिं गैया, सोरहा हा गैया, सोरहा गारि मटर गैया, बेखौनोसो मोजां नोजोर हो। हा बर' समाजनि गेजेराव खामानि मावनो ओंखारग्रा, बेखौ मोजां नोजोर होना नाय। नाथाय सिं लेभेलाव मा, गोजौ लेभेलाव नाय, नांलाय खमलाय खालामग्राफोरखौ नाय। गोजौ लेभेलाव सोरहा न' गैया, सोरहा हा गैया, सोरहा बिल्डिं गैया, सोरहा गारि मटर गैया, बेखौ नोजोर होना नाय। गोजौ लेभेलनि बे नांलाय खमलाय खालामग्राफोरखौ। सोर साबेसेया बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारमारदों, माबायदि बेसेबां, बेखौ नोजोर होना नाय, बेनिफ्राय कमेन्ट खालाम। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।